Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube फाग्ला चेनेलाव गासिबो बरायबाय। दिनै नुजाफैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो गोदाव सोरावनो मा खालामनो आरो उपाय गैया बेकार जिबन। नायनोसै नोंथांमोन दिनै मा देखायनो हायो। जाय जाय आंनि भिडिअखौ नायदों आदै मादै बाजै आबौ आदामोन नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे मा होनो इखो फिसाजो गोनां साफा फिसाजो गोनां मादैमोन नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला माने एकदम गोजा जा नुनाय माने साबस्क्राइब बेल आइकन ना मा होनो इयाव थुनानै होबानो जाबाय आरो साबि खिन्थु मा होनो इखो आंनि भिडिअखौ नायनानै जुदि साबस्क्राइब खालामाब्ला सेल्थाव लांनानै गावहैनाय जागोन मिथिखा हले। बे नोंसाला जौ फाग्लानो सोर बिहामजो हरगोन देलाय सोर हरगोन? नैबे गाहायजों बाख्लायलांनोसै लोगोफोर। आयौ मासि गोथौब्रा जायगायालाय माबायदि जायगायाव फैखोब्रा आंलाय दिनैलाय। मा खालामनो लोगोफोर उपाय गैया माने लामा लामा इदिनो मबाइल लायै माने गिदिंथिंनानै हारसिंनो बखिबायबाय थानाय जाबाय नालाय मानसिफोरा बुङो फाग्ला जाबाय नामा आंखो होननानै। आं नङा फाग्ला नङा जावलिया आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया होननानै थारैनो नोङो फाग्ला जामारबाय आङो। बेखायनो गोदाव सोराव मा खालामगोन माने इउटुबखौनो मा होनो नोंथांमोननि सिगाङाव सल्ला खाबलि नुजानो थाखाय इउटुब चेनेल खुलिबाय माने फाग्ला लोगोफोर माने मोजां मोनोब्ला माने एकदम माने गावसिजोबना हरबानो जाबाय। लोगोफोर आं माने फैयै नै दा दैमा मोनफैबाय दैमायाव देखायनोसै नोंथांमोननो मा देखायनो हायो नोंथांमोना अननानै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनबा आरो दहायनो बुंखाबाय आंहा सिगाङावनो माने आदै मादैखौबो बुंखाबाय आदै माने मादैखौ बुंदों आरो फिसाजो साफा गोनांखौ माने एकदम साबस्क्राइब खालामना हो। फिसाजो साफा दंबा लाबोगोन आरो आंबो दा माने बेकार माने गोसथोनायबो गैया। आंखौ जौ फाग्ला माबा बेकार होननानै गावनि फिसाजोखौ हरानो आङो मिथिबाय। नोंसोर बयबो बिजामादैखौ बेखायनो आं माने लाबोगोन होननानै एलाव होखाबाय। सोरबाफोर फिसाजो हरनो दोङोबा आंनि इउटुबनि गेजेरजों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। लायगोन आं फुरा लायथारगोन माने बेकार गोसथोनाय गैयालै जोंफोर बायदिनो माने रावबोखौनो हरा बेखायनो माने गोदाव सोराव इउटुब चेनेलखौनो खुलिनानै नोंथांमोननि सेराव नुजाफैबाय माने लोगोफोर सिख्ला नांगोन होननानै नागिरबाय थायो नाथाय बयबो बुङो बोरायबाय। माने जेबो गैया खामानि दामानि गैया मा मावनानै जागोन बेलाय होननानैसो बुङोब्रा बेखायनो माने उपाय गैया लोगोफोर गुबुनफोर बायदि गोदै गोबाब माने मिनिथाव डायलगबो होनो रोङा जाहैबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ भ्लगबो नङा माने फावनि टाइपबो नङा ओरैनो जास्ट नोंथांमोननि सिगाङाव ओरैनो माने रायलायनो होननानै फैनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा माने दहायनो होनखानाय जाबाय आं एकदम माने साबस्क्राइब खालामनानै गावसिजोबना हरबानो जाबाय। आरो सिगाङावनो होनखानाय जादों आङो आदै मादैखौ माने फिसाजो साफा गोनांखौ होनखानाय जादों। आंनि भिडिअखौ नुदोंबा जुदि साबस्क्राइब खालामालासिनो जुदि थाङोबा सेल्थावखौ बिजलिनि सेल्थाव दाननानै आं गावहैनाय जाथारगोन हले बुंखानाय जाबाय आङो। जियानो जा लोगोफोर गुबै खोथायाव फैनोसै जिखि जाया नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। माने आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव जेबो माने देखायनो हाया आङो माने मोनसे ओरैनो बुङालै आं माने नायनोसो बुस्थुखौ फिसा बागान देखायनोसै मैदुफुल बागान आरो मा होनो इखो वाटारमेलन ना मा होनो तुरमुस होनो नोंथांमोना इखौ नायलांबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला एकदम टेप लाइक मारना हरबानो जाबाय। बेखिनियानोसै आरो मा खालामनो नायलांबाय थादो। लोगोफोरनि जिथु मावनो रोंखाया गुबुननि मावनायखौनो देखायसै आबनोसै आं साफायनानै नोंथांमोना नायबानो जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ। गैया बेकार ना मानसियानो माने निजिथ' मावनो रोंखायानो हालबो जावनो रोङा खदालबो जावनो रोङा बेखायनो मालायनि खेथिखौनो देखांलाबायनानै हागा हरनोसै आं नोंथांमोननि सिगाङाव माने एसेबां माने फावनि टाइप डायलग होनो रोङा आङो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोननाय लांबाय थादो होनबालाय ना मा बुङो नै मैदुफुल बागानाबो सेरेना जोबलांबाय अखाबो गैया मा खालामनो उपाय गैया। नायलांदो लोगोफोर नोंसोरनो एसे स्राय देखायनोसै आङो। नायलांदो माबार नायलांदो नायनानै आरो साबस्क्राइब खालामनो दाबावथार दे लोगोफोर आरो आदै मादैमोन फिसाजो साफा गोनां नायलांदो नै।
लोगोफोर नोंथांमोनाथ' मैदुफुल बागानखौ नायबायानो जानांगौ माबायदि मोनदोंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नायदो नै मैदुफुल फिथाइखौ आयौ माबायदि जायासै दा खानानै लांबाबोथ' बोरैबा जागोनलै मालिक गैया अबेसे लांनायसो हामगोन नामा नावरे र' मालिक गैया लोगोफोर एकदम खानानै लांजोबसै नामा जानाय नङा माने उनाव हाबनो मोननाय नङा बागानाव लोगोफोर लांथ'ला दिनैनि थाखाय थाबनोसै दा खोन्थागोन आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तरमुस ना सरमुस कौन है ये लोग? Oh no! कहाँ से आते हैं? होनो वाटारमेलन ना मा होनो बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै थायथ'वाखै माने दासो मानलाग्लांदो आरो नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन ना मोना नोंथांमोननि बाथ्राजों जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ बैथालि हिन्जावा खायदा क्या बोला तूने? लायै लायै नागारमारबाय सोरबा सेंग्राजों दोनखारलांबाय लोगोफोर नोंथांमोना नायबाय थायो जानांगौ गुबुननि भिडिअ मायबा सैमा फाग्ला मायबा गुमा फाग्ला इउटुब चेनेल खुलिगासिनो आंबो बेखौनो साननानै खुलिबाय मा आंनि नै इउटुब चेनेलनि नामखौ इउटुब फाग्ला लागारगारबायब्रा माबायदि जागोन नोंथांमोना इउटुब चेनेलनि नामा मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय इउटुब फाग्ला नै इउटुब फाग्ला गुबुनफोरा मालाय खुलिगासिनो माबा फाग्ला फाग्लि नोंथांमोनाबो नायदो आंनि भिडिअखौ इउटुब फाग्लानि भिडिअ माबायदि जायो खोन्थाहरदो कमेन्टआव बेखिनियानोसै आरो नै थांनोसै आङो दा नोंथांमोननो मा वाटारमेलननि बागान देखायनो नायलांबाय थादो नोंथाङा हिन्जावखौ मानो बुयो आंनो सय माथो होआ हा लोगोफोर आं बागानखौ खोन्थानायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों माने दाखालै आङो बरबरि टाउनाव माने भिडिअ बानायदोंमोन माने सिख्लाफोरबो मिनिदों बोराय बुरैफोरबो मिनिदों माने गथ'आ फाग्ला जाबाय नामालै होननानै बुंलाबाय आंबो जा लाजिबायब्रा माने केमेरा लानानै हारसिंनो ओरै देखायगासिनोब्रा आङो हाय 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 होननानै नाथाय आं जा मिनिबाय फाग्ला जाबायलै गथ'आ मा बकिलाबायगासिनो दा तेजपुर फाग्ला बाटावसो लांनांसिगोन नामा होननानै आंबो सानबाय हा आंबो फाग्ला जामारबाय नामा आं नङा फाग्ला नङा जावलिया आं नङा फाग्ला होननानै बे भिडिअखौनो बानायासै आं लोगोफोर बेखायनो नै माबा बारि खनायावसो मानसिफोर गैयि जायगायावसो बानायनो फैबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन ना मा होनो बेखिनियानोसै जियानो जा लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामला माने बे आल्टु बाल्टु ओरैनो बखिनानै टाइमखौ नस्थ' खालामला आरोना बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनोसै नै तरमुस बागानखौ जि बरिया साफा जाखादों सोमखोर मानो निजिथ' मावनो रोंखायानो बेखायनो गुबुननिबाबो नोंथांमोननो देखायनानै सेयार खालामनो नागिरबाय नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालाम माने बेफोरबायदि हायोबा मावो आरोना खेथिखौ बिराद माने मोजां नोंथांमोननि थाखायनो माने प्रफिट जागोन नायलांदो नोंथांमोना माबायदि गायदो नै तरमुसखौ माने प्लास्टिक बनानै लाजोबदो लोगोफोर प्लास्टिक बनानै बिनि सायावसो माने बेगरखौ जावैनाय जादो बारा गोबाव खालामला ओरैनो फाल्टु फाल्टु दाराव होला आङो आबां जाबांखौ माने नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोना ना बेखायनो माने गालानि फिसा थाला भिडिअखौ माने स्टार्ट खालामनो नायलांबाय था तरमुसनि बागानखौल' नायलांदो नोंथांमोना बेखिनियानोसै आं दिनै बेखिनिखौ देखाय होननानै नोंथांमोननि सिगाङाव फैदो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन ना मा होनो थुदो बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना तरमुस बागानखौ नायलांदो दिनै जोबोद गुवार लोगोफोर तरमुसनि बागाना नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि गायदो आसा खालामो नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों बेफोरबायदि माने मावनो सेस्था खालामगोन नाजागोन आरोना बेखिनिखौ नोंथांमोननि सायाव शेयार खालामबाय नायलांदो नै बिराद साफा जादों माने लोगोफोर माने लोगोफोर गिबियावनो माने थाब खोना लानानै माने प्लास्टिक खोबनाय जादों प्लास्टिक खोबनायनि उनावसो बेगरखौ होदो माने प्लास्टिक खोबोबा माने हाग्रा जानो हाया लोगोफोर बेनि थाखायनो माने मा होनो बेखौ प्लास्टिक खोबनाय जादों माने प्लास्टिक गैयाबाथ' हाग्रा जायो होनना नोंथांमोना मिथिखायो माने हाग्राखौ सेभ खालामना लाखियो आरोना इयो प्लास्टिकआ नोंथांमोना नायलांबाय थादो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं सानबाय ना मा होनो बेखिनियानोसै बुरजासाबानो लोगोफोर वाटारमेलननि बागाना माने तरमुसनि बागाना
साफानो लोगोफोरनि माबायदि होनानै लादो नायबानो जाबाय नोंथांमोना नै हाग्रायानो दाइसेबो गैया माने बिफांना बिफांल' जानानै दङ बेखायनो नोंथांमोना जुदि निस्सय माने तरमुजनि आबाद मावोबा आबाद माने खेथि मावोब्ला माने गिबियावनो हाखौ थिखांग्रोना लानानै प्लास्टिक खोबबानो जाबाय तरमुजनिया माथो मालाय लोगोफोर तरमुज नङा नै माबा खोन्थाहरदो नोंथांमोना कमेन्टआव बिलाइखौ नायनानै बेसोना नै बेजोंसो तरमुजआ लोगोफोर नायबानो जाबाय नै आंना भुल जादो नै तरमुजआ इसे बेबा मा बुस्थुबा नोंथांमोना नै नायनानै ला मोजाङै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मा बुस्थु इयो बिलाइखौ नाय मोजाङै आंबो मिथियालै बे मा बुस्थुबा मोननै जात दङ लोगोफोर इयाव माने तरमुजबो दङ ओमफ्राय नै मोनसे आं दा देखायबाय थानाय मा बुस्थु नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नै इ साइडनियासो लोगोफोर नै तरमुजआ जालायनांसिगोन लोगोफोर गरम बोथोरनि थान्दानो तरमुजखौ थायोबानो जानाय खावै जाफै आं फैसाथ' गैखायानो दुखिया मानसि मा खालामनो मालिक गैयाबानो फैनोसै आरो फैनानै आरामसे मनायाव थ्रोब सुना लांसै खानानै खारनानै लोगोफोर दिनै नोंथांमोना तरमुजनि बागानखौनो खन्थिफैबाय बेखिनियानोसै आंनि नोंथांमोननि सिगाङाव सेयार खालामनो लागाया उपाय गैया डायलगबो होनो रोङा जाहैबाय थावरां थावसि माने मा बुंगोन बुङालै आं माने नायनोसो बुस्थुखौ आबां जाबां डायलग होफैबाय नोंथांमोननि सिगाङाव उपाय गैया आरो मा खालामनो बेखिनियानो दिनैनि भिडिअआ नायलांदो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आङो बारे बुंबाय थाला फंसे बाथ्राखौनो दौनो होनखादों आङो खिन्थु आङो आदै मादैखौ बुंखायो फिसाजो साफा दङबा आं माने लायगोन आरो आंहा माने सिंगेलथार रावबो हरालै फिसाजोखौनो माने बेकार खामानि गासैबो हार्ट ब्रकेन चाइल्ड लाभार मम' लाभार ओमफ्राय सिंगोल जों मा बकाचुदा सामानि गैया गथ'नैलाय मा सोर हिन्जाव हरलाबायनो होननानै मालाय आजिखालि सिख्लाफोराबो केटिएम गोनांखौसो गोसोथोयोब्रा केटिएम गोनांसो खारफाला बायसोयो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होबानो जाबाय ओरैनो आबां जाबां डायलग फैबाय नोंथांमोननि सिगाङाव दान्दिसे ओरैनो माने इन्जय खालामबाय नोंथांमोनजों लोगोसे ओरैनो माने मानसिया अराय सम खुसियाव थानांगौथ' बेखायनो नोंथांमोननो माने जास्ट माने एन्टारटेनमेन्ट खालामनानै देखायनाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि इउटुब फाग्ला चेनेलखौ जाहाथे नोंथांमोनजों लोगोसे जेब्लाबो हेपियाव थानो हायो खुसियाव थानो हायो बेखिनिखौनो आं बुंनाय जाबाय बेखिनियानोसै लोगोफोर आरो मा बुंबावनो बुंनायखौनो बाराद्राय बुंबाय थाला आङो होनबा बिदाय लाथ'नोसै दिनैनि थाखाय आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन ना मा होनो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर जोंनिया सासे लोगोआ मानबाय भिडिअ बानायगासिनो नुदों नोंथांमोना गोजानाव मानबाय गासिनोसो भिडिअ बानायनाया गैया लोगोफोर इना बेकारसो माने गोसोथोनाय गैया इनियाबो माने भिडिअआवनो नुजानो लाजिदों बियो बेखायनो माने गोजान थानानै मानबाय भिडिअ बानायगासिनो इना हरै सेल्फि लागासिनो माने गावखौनो गाव एक्टर सानदों आरो ना इयो सिंगेलसो लानो हागोन सिख्लाफोरा नायबाय थादोबाय नै नांगौबा आंनि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं माने बुकिं खालामना होगोन नाम्बारखौबो नोंथांमोना बिहरबानो आं हरगोन कमेन्टआव बिहरबानो जाबाय लोगोफोर दे बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय